Hello friends, welcome to my YouTube channel bikgk study लोगोफोर दिनैनि स्टोरीया जाबाय हस्पिटालाव बाजैजों आथोन जालायनाय। अब्ला थौदो स्टोरीखौ जागायनोसै। अब्ला लोगोफोर स्टोरीया नैबे बायदि। बिनि मुङा दीपक। बियो यूपीनिफ्राय बिलं खालामो। बिनि बैसोआ फ्राय 24 बोसोरसो जाबायमोन। बियो सासे हाट्टा-काट्टा जुवान जाफुनाय सेंग्रामोन। बिनि हाइटआबो फ्राय 6 फुटसो जागौमोन। बियो यूपीनिनो मोनसे फिसा टाउनाव जब मावो। बियो अफिसाव सानफ्रोमबो गावनि बाइकजोंनो न'निफ्राय थांलाय फैलाय खालामो। बिनि न' सेराव सासे बिदा थायो जायनि बिसिया जोबोर समायनामोन। जेब्ला बियो अफिसाव थांनो ओंखारोमोन अब्ला बियो बिनि बिसिजों सानफ्रोमबो माथो होलायबाय थायोमोन। बे स्टोरीया बै हिनजावनिनो। दीपकआ जेब्ला बिबाजैखौ माथो होयो अब्ला बिबाजैयाबो जोबोर खुसि जानानै बिखौ माथो होयोमोन। बिबाजैनि बैसोआ फ्राय 30सो जाबायमोन। बिहा सासे उन्दै गथ'बो दंमोन। बिसानि नखराव बिदा बिबाजै आरो बिनि बिहाव बिखुनजोआबो थायो। बिदायाबो यूपीनि मोनसे फिसा टाउनाव जब मावो। दीपकआ जेब्लानो बिबाजैखौ नुयोमोन अब्लानो बिनि गोसोआव माबा सानखांनाय फैयोमन। बियो बिबाजैजों फ्राय एदावलायखाबाय थायोमोन। अब्ला लोगोफोर दा बिसोरनि जालायनाय खामानिया नैबे बायदि जायो। बिदाया खामानिखौ लानानै गाव थानाय जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांनो गोनां जायो। बै समावनो बिबाजैनि गथ'नि देहाया गाज्रि जायो। बिबाजैया गथ'खौ हस्पिटालाव एडमिट खालामो आरो बियो जोबोर टेनसनबो जादोंमोन। मोनाबिलि समाव बिनियाव बिदानि कल फैयो। बिदाया फनाव बिखौ बुंहरो जे गथ'नि देहाया जोबोर गाज्रि। दा बियो हस्पिटालाव दं। जुदि नोंनियाव सम दंब्ला अब्ला नों हस्पिटालाव थांथ'आ मानोना नोमबाजैया हारसिंनो दं। बिदाया फनाव बिदि बुंहरनाय लोगो लोगो बियो जोबोर रंजाखाङो। बिदाया बिनो गावनि हिनजावनि नाम्बारखौ WhatsAppआव हरनायसै। बिनि उनाव बियो बिबाजैखौ कल खालामो, गथ'खौ खबर लाहरो आरो हस्पिटालनि एड्रेसखौ सोङो। बिनि उनाव बियो हस्पिटालाव सहैनायसै। बियो बिबाजैनि थाखाय फिथाइ सामथाइ आरो ओंखामबो लाबोफादोंमोन। बिबाजैया बिनो खोन्थायो जे डाक्टरा बुंदों गथ'आ मेलेरिया जादोंनो। बिखौ सानबानि थाखाय हस्पिटालाव एडमिट खालामनांगोननो। नोंदायाबो सानथामनि उनावसो न'आव सफैगोननो। बिबाजैनि बिहाव बिखुनजोआबो बैसो जाबायमोन। बिनिखायनो बिबाजैया बिसोरखौबो हस्पिटालाव लिंहरनो हायामोन। दीपकआ बिबाजैखौ सान्त्वना होनानै ओंखाम जाहोयो आरो बुङो, बाजै नों बांद्राय सिन्था दा खालाम, आं दंना। दसे समनि उनाव दीपकआ न'आव फैफिनो आरो नखराव अभार डिउटि दं होनना हरनि 10 बाजियाव हस्पिटालाव थांफिनो। गथ'आ मोनसे प्राइभेट रुमाव दंमोन। जेब्ला बियो हस्पिटालाव सहैयो अब्ला नार्सआ गथ'खौ इन्जेक्सन होगासिनो दंमोन। इन्जेक्सन होखांनायनि उनाव नार्सआ बुङो, दा फुंनि 6 बाजियावसो इन्जेक्सन होफिननाय जागोन। जुदि माबाफोर प्रब्लेम जायोब्ला रिसेप्सनाव कल खालामबानो जाबाय, नङाब्ला कलिं बेलखौ थुना होब्लानो जाबाय। अब्लानिया स्टाफफोरा फैनानै नायफैगोन आरो गथ'आ दा जेबो गिनो गोनां गैया। बे खोथाखौ खोनानानै बिबाजैया एसे गोसोखौ सान्थि मोननायसै। प्राइभेट रुमाव बैसांनि सेराव गंसे सफा दंमोन। बैयावनो बिबाजै आरो दीपकआ जिरायनायसै। बिसोर सानैबो गावजों गाव रायज्लायनो हमनायसै, एदावलायनो मिनिलायनो हमनायसै। गथ' फिसाया इन्जेक्सन होजानानै दो उन्दु खनलांदोंमोन। बे समावनो बिबाजैनि कल फैयो। अब्ला बिबाजैया खौरांफोरखौ फोरमायनानै बुङो जे दीपकआ फैदोंमोन, ओंखाम होफैना दा बावसो थांबाय। बिबाजैया गथ'नि खौरांबो खोन्थाहरदोंमोन। कल दोनखांनायनि उनाव दीपकआ बिबाजैखौ सोङो, बाजै नों आदाखौ मानो थगायहरखो? अब्ला बिबाजैया नटि स्माइल होनानै दीपकखौ बुङो, जुदि नोंदाया मिथिना मोनो जे बिनि बिसिया सोरबा जुवान सेंग्रासाजों हारसिंनो दं होननानै अब्ला बियो हरसेया उन्दुनो हानाय नङा। बिबाजैनि खोथाखौ खोनानानै दीपकनि मोदोमाव अर नांखाङो। बियो बुजिना मोनखाबायमोन जे दिनै चान्स दं, आं बाजैजों इन्जय खालामनो हागोन होननानै। बिसोर सानैबो गंसे पार्टी बनानै लायो आरो बैयावनो जनानै मिनिलायनो हमो, एदावलायनो हमो। बिबाजैया दीपकनो खोन्थायो जे बिनि सेक्स लाइफआ मोजां नङा होननानै। बिबाजैया बुंबावो, दीपक नों खोन्था, नोंहा साबैसे गार्लफ्रेन्ड दं? अब्ला दीपकआ गैयालै बाजै, सासेबो गैया होननानै बुंनायसै। अब्ला बिबाजैया सोंफिनो, नों माबायदि हिनजावसाखौ मेगन खेबो? दीपकआ खोथायावनो खोथा बिबाजैनो गावनि पसन्दखौ खोन्थायो आरो बुङो, बाजै आं नों बायदिखौसो फसायो। बिबाजैया बुङो, आं बायदिखौ मानो? नों आंखौ मा मोजां नुयो? दीपकआ बुङो, नोंनि मेगन, नोंनि गोलाव गोलाव खानाय, गिदिर गिदिर दुध, मोज्लाय जानजि, गिदिर थाफ्लिखौ बेसेबा मोजां नुयो आं बाजै। बियो बिफोरखौ बुंगासिनो दंमोन आरो बिबाजैया बिखौ थोंजों नायथाबबाय दंमोन। बिबाजै जुदि नों आंखौ मोनो अब्ला मा खालामगोन? दीपक आं हरसे गोसो बायदि थोजासे अनगौमोन बाजै। बिबाजैया दुथां महरै बुङो, माबायदि अनगोन देनाय आंनो खोन्थानाय। बिबाजैनि खोथाखौ खोनानानै बिहा कन्ट्रल गैया जालाङो आरो बियो बिबाजैखौ खुदुमनो हमो। बिबाजैयाबो बिजों लोगोसे होफायो। दीपकआ बिबाजैखौ गोदोनायाव, खोमा बिलाइयाव 10 मिनिटसो खुदुमो। दा बिबाजैया जोबोर हां गोलाव गोलाव लानो हमबायमोन। दीपकआबो माबा जालांबायमोन। बेनि उनाव दीपकआ उथिनानै रुमनि लाइटखौ खोमोरो आरो मोले लाइटखौ फोजोंना दोननायसै। दा बिबाजैया बिखौ लुबैनाय नोजोरजों नायनो हमबायमोन आरो दीपकआबो लासैनो गावनि आखाइजों बिनि ब्लाउसखौ खुलिना होयो। बिबाजैया गलाब कालारनि ब्रा गानदोंमोन। दा बिबाजैया दीपकखौ गोबां हमख्रबनो हमो आरो गोबां गले गले खुदुमनो हमबायमोन।
बियो बिबाजिनि ब्राखौ खुलिनानै बिनि थाइनै दुधखौ लांदां खालामना होयो। बिबाजिनि दुधआ बेसेबा समायनामोन। बिबाजैया गावनि थाइसे दुधखौ गावनि आखाइजों हमनानै दीपकखौ सुब्लुनो थिनो, जानो थिनो। दीपकआ बिनि थाइसे दुधखौ गावनि आखाइजों हमनानै बोलाव बोलाव सुब्लुनो हमबायमोन आरो थाइसे दुधखौ गावनि आखाइजों हमग्लिनो हमो, सेरनो हमो। बिबाजैया बोरैबा खेंखायनो हमबायमोन। दीपकआ बिबाजिनि दख'ना आरो पेन्टिखौबो फुनो हमो। दा बिबाजिनि मोदोमाव मात्र पेन्टिल'सैमोन। बिनि समायना महर, दुलुर दुलुर दुध आरो गुवार थाफ्लिजों बेसेबा मोजां नुखाबायमोन। दीपकआ बिनि फेन्दायाव हमो, अब्ला बियो उन्दुनानै होनायसै। दीपकआ बिबाजिनि पेन्टिखौबो हमनानै खुना होनायसै। दा बिबाजैया फुरा लंथं जाखाबायमोन आरो बिनि फुस्था आथोना बिनि सिगाङावमोन। बिबाजिनि आथोनखौ गलाब बिबार बायदि जारौरौ नुलायदोंमोन। दीपकआ गावनि थाइसे आसिजों लासैनो बिबाजिनि आथोनाव लासै हुब्लिरनो हमो। अब्ला बिबाजैया खेंखायनो हमो। थिग बे समावनो दीपकआ गावनि आसिजों बिबाजिनि आथोन गुदुङाव सोना होयो। बियो जोबोर लुबैखांनानै दीपकनिथिंजाय नायनानै गावनि गुस्थिखौ हाथाइजों अरना लानो हमो। दीपकआ गावनि आसिखौ बिबाजिनि आथोन गुदुङाव सोलाय बखलाय खालामनो आरम्भ खालायो। बिदि खालामजानानै दा बिबाजैया बेसेबा लुबैखांबायमोन। बियो हरखाबनो उथिखांनानै दीपकनि सायाव बारखांहोयो। बिबाजैया दीपकनि गाननाय जिखौ फुनो हमो आरो फुखांनानै दीपकनि देन्थाखौ दांनो हमो, बिलिरनो हमो। बिबाजैया दीपकनि देन्थाखौ हमनानै खुदुमो, चकलेट बायदि सोबलुनो हमो। दा दीपकनि देन्थाया थोन लहा बायदि जाखाबायमोन। बिनि उनाव बिबाजैया गावनि फेन्दाखौ फुवारनानै दीपकखौ गावनि आथोनखौ सुब्लुनो थाखाय थिनो। दीपकआबो बिबाजैनि जारौरौ आथोनखौ सुब्लुनो हमो, जानो हमो, खुदुमनो हमो, जेराव बिबाजैनि आथोननिफ्राय बिदैया बोहैनो हमो। बिबाजैनि आथोना दा सिख्लाबजोब्बायमोन। बियो जोबोर खेंखायनो हमबायमोन। बिसोर सानैबो बिदिनो 10 मिनिटसो गावजों गाव खुदुमलायनायावनो बिसोर सानैनिबो फेदाया गगारलाङो। बिबाजैया मेंबायमोन। बियो दीपकखौ गोसायै गोबाख्रबो आरो बुङो, आं बेबायदि गोजोननायखौ गोबां बोसोरनि उनाव दिनैसो मोनदों। दसे गोबाव समहालागै बिसोरो बिदिनो रायज्लायो आरो अनज्लायो। फिन खेबसेबाव दा दीपकनि देन्थाया थेंगायबायमोन। बियो आथोन खालामनो थाखाय पजिसन लायो आरो बिबाजैनि आथिं फारनैखौबो गावनि फाफ्लियाव दिखांना लायो। बिनि उनाव दीपकआ गावनि देन्थाखौ बिबाजैनि आथोन गुदुङाव ब्र'नो नारब्र'ना हरनायसै। नारब्र'ना हरनाय लोगो लोगो बिबाजैनि मेगना बेलथा बेलथि जालायो आरो खेंखायनो हमो। दीपकआ दा बिबाजैनि आथोनाव गावनि देन्थाखौ सोलाय बखलाय खालामनो हमो, बिबाजैनि दुधखौ जानो हमो, खुदुमनो हमो। दसेनि उनाव बिबाजैया बुङो, आं नोंनि सायाव जनो लुबैदों। अब्ला दीपकआ उन्दुना होनायसै। बिबाजैया दीपकनि देन्थायाव जनानै गोसा सोमावनो हमो। बेबायदिनो बिसोर 20 मिनिटसो आथोन गोरोबलायनायनि उनाव दीपकनि फेदाया गयो। बिनि गेजेरावनो बिबाजैनिया फेदाया खेबनै गयो। दसे समनि उनाव बिसोर आलदा थायो। दसे सम जिरायखांनायनि उनाव बिसोर बाथरुमाव दुगैनो थाङो। दुगैनाय भाजिनो बियो बिबाजैखौ फिन खेबसेबाव डगी स्टाइलाव खालामो आरो थोजासे गोसो बायदि आथोन खालामो। गासै हरावनो दीपकआ बिबाजैखौ खेबब्रै आथोन गोरोबो आरो जोबथायाव सानैबो मेंनानै गोबाख्रबलायनानै उन्दुलाङो। फुङाव नार्सआ गथ'खौ इन्जेकसन होनो थाखाय दरजाखौ बुफैयो। बिबाजैया सिखारो आरो गावनि जिखौ लानानै बाथरुमाव खारलाङो। दीपकआ थाबैनो सिखारनानै उन्दुरोमा रोमै जानाय फाव जुरिनानै दरजाखौ खुलिना होयो। नार्सआ गथ'खौ इन्जेकसन लागायो। बै समहालागै बिबाजैयाबो बाथरुमनिफ्राय फैयो। बिनि मोखाङाव दिनै जोबोर खुसिमोन। नार्सआ थांखांनायनि उनाव दीपकआ बिबाजैखौ खुदुमो आरो बिबाजैया दीपकखौ गोबाख्रबो। अब्ला लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोफोर, गोजोन्थों।